खुलुमबाय गिबियावनो आङो गासै रायजो राजानो मोनसे गोजोनथाव नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दिनै जोङो चिरां जिल्लानि बर' बिजोंनि खौरांगिरिफ्रा मोनसे थांखि लानानै जादों दि बे थांखियानो जादों बर'नि गेजेराव मोनसे खौरांगिरिफ्रा खौसेथि थानाय, बे खौसेथिखौ जों बोरैबा ज' जालायनो हायो बेखौ मोनसे सानलायनानै दिनैनि गोथार सान हिसाबै जोङो दिनैनि सानखौ गोथार सान हिसाबै जों फालिदों। मानोना दिनैनि दिनाव जोङो चिरां जिल्ला बर' खौरांगिरि गौथुम मोनसे आफाद एबा गौथुम दानानै लानाय जाबाय। बे गौथुमखौ जोङो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार हालामनि नैबे साखाथियाव जोङो लानाय जादों। गासागाव होननायनि बे LP स्कुलाव लानाय जादों। गुबै थांखिया जाहैबाय जोंना जाहाथे जोंनि चिरां जिल्लायाव जेसेबां बर' खौरांगिरि दं बिथांमोनजों जोङो जोंनि ओनसोलनि समाजाव मोजां गाज्रि रायजो राजानि सुखु दुखु गासै बिथिंखौ जोङो बोरैबा जोङो मोजां एबा जोङो आसि दिन्थिनानै फोरमायनो हायो, बेफोरबायदि नोजोर एबा थांखिखौ लानानै जोङो खामानि मावनो आवगायदों। आरो जों अरायसम चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय जोङो अरायसम गोसो गोथारै आरो मोजां मोनसे मिजिं लानानै खामानि मावनो आवगायदों। बे मिजिंखौ लानानैनो जों दिनै चिरां जिल्ला बर' खौरांगिरि गौथुम आफादखौ दानाय जादों। आरो जोङो बे गौथुम दानायाव जोङो आफादगिरि नेहाथारि आरो माखासे संबिजिर लानाय जादों। आफादगिरि हिसाबै आंनो निजोम दैमारि हिसाबै आफादगिरिखौ आंनो दायथ' होबाय आरो लोगोसेनो गाहाय नेहाथारि हिसाबै फाखन गयारि बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै गायसनलांबाय। जाहाथे उननि समाव जोङो जोंनि हालामाव जेसेबांखि प्रग्राम जायो, जेसेबांखि नोङो जौगानाय सोलोंथाइ, खारनाय बारनाय, मोसानाय मुसुरनाय, राजखान्थि, समाजाव गाज्रि बारहावा फैनाय, ओनसोलाव गोरोबनानै थानाय खामानि मावनो थाखाय जोङो नैबे गौथुमनि गेजेरजों जोङो मावनो एबा जोङो अरायसम हेफाजाब होनो थाखाय जोङो थांखि लानानै गौथुमखौ दानाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेसनआ जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुआरि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811।